खुलुमबाय बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ अननाय आरो खुलुमनायजों बरायहरनानै थाबाय। ओमफ्राय दा बाथौ फुजायाव थांनो नागिरदों, खुलुमहैनो आङो थाङाखैमोन नालाय। ओमफ्राय दा थांनो थाखाय रेडि जादों। नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसैलाय जि हायो, एबा नायफालांबानो जाबाय लोगोफोर। थुदो बिदिबा आंजों लोगोसे बयबो। ओमफ्राय दा आङो मोनफैबाय, नै हाबलांसिगोन बेजोंहाय। मोनफैबाय दा आङो, ओमफ्राय खुलुमनानै लानोसै। फुजा मेलाफोरखौ सानाव माबायदि नुयो नै लोगोफोर, लांदां फादांनो। ओमफ्राय हरावबा बेसेबा समायसिगोन। दिनैनि भिडिअखौबो नायलांदो लोगोफोर बिदिबा। आं दा मन्दिर सिङाव हाबलांसिगोन। बेनो जाबाय जोंनि गामिनि बाथौ मन्दिर। एबारनि बोसोराव मोजांसिन साजायदों जानो हागौ, मोजां नुदों साजायनायखौ। आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ आङो मोजाङै खेबनो हायाबो जानो हागौ खुलुमनायफोरखौ, मानोना आं हारसिंसो फैदों नालाय। भिडिअ लाग्रा खेबग्रा रावबो लोगो गैया। न'आबो खाथि जायो नालाय जोंना। ओमफ्राय आं हारसिङै फैदों। ग्रुप मोनसे खुलुमगासिनो दं, बिनि उनाव आंबो खुलुमसिगोन। थाथ'नांगौ ना? हामनो मोनथ'आ ना? हामनो मोनथ'आ? दानिया मन्दिर खुलुमखांबाय, ओमफ्राय थांफिनसै आरोना न'आवहाय। थांफिननो ओंखारबाय। दानिया नै बेफोरबायदि साजायनानै दोनदों। आङो बिदि फैबाङा नालाय, ओमफ्राय मिन्थिलायलाङा आरोना नियमफोरखौबो। ओमफ्राय भिडिअ लाग्राबो गैया, हारसिङै लानांगौ हारसिङै खेबनांगौ नालाय। ओमफ्राय आं खुलुमनायफोरखौ बारा लालायाखिसै। ओमफ्राय बेयावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौबो, बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। स' बाय बाय, नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनफिनलायसिगोन। लाभ इउ अल।